प्रिया बसुमतारी बुथारनायाव बिथाङानो एडभाइजार बिथांनि थिननायावनो सासे नाइनाव फरायनाय गथ'खौ माने रायजोफोरनि सिगाङाव गावथारनाय जादोंमोन बिनि दायनिगिरिखौ जोंनि आन्चलिक कमिटिनि आंनि बियादै फंबायफोरखौ खावलायबाय जाहाथे अननाय मानसिखौ जोंनि जायगायाव जायगा होआ रनजित बसुमतारी बिथाङा फैनानै गावनि जाय मानसिफ्रा इउ पि पि एल आव दंखायोमोन बिसोरखौसो जइन लायो गोदान मानसि बियो मोना गोदान मानसि रावखौबो मोना आरो जिहेतु बेहाय एसे टेकनिकेल डिस्टार्बबो जाबाय जोंनि बावखुंग्रि समस्तियाव क'क्राझार आन्चलिक साउथ क'क्राझार आन्चलिक औवाबारि आन्चलिक नायगाव आन्चलिक अल बड' स्टुडेन्ट इउनियननि मावथि बिथांमोन दं दा बिथांमोना जुदि अल बर' स्टुडेन्ट इउनियननि गथ'फ्रा जुदि प्रिया बसुमतारीखौ बुथारग्राजों जुदि हेफाजाब होयो उनाव एबसुआ क्रिटिसाइज खालामजागोन बेनिखायनो आं खावलायगोन जाहाथे प्रिया बसुमतारी बुथारनायाव बिथाङानो एडभाइजार बिथांनि थिननायावनो सासे नाइनाव फरायनाय गथ'खौ माने रायजोफोरनि सिगाङाव गावथारनाय जादोंमोन बिनि दायनिगिरिखौ जोंनि आन्चलिक कमिटिनि आंनि बियादै फंबायफोरखौ खावलायबाय जाहाथे अननाय मानसिखौ जोंनि जायगायाव जायगा होआ